गिबियावनो गासैबो रायजो राजाफोरखौ आंनि बे चेनेलाव बरायनानै लाग्रोनाय जाबाय। लोगोसे गासैबो रायजो राजाफोरनिसिम आंनिफ्राय खुलुमहरनाय थाबाय। लोगोसे जाय बिथांमोना आंनि बे चेनेलाव गोदान अन्नानै चेनेलखौ सापर्ट एन्ड साबस्क्राइब खालामलां। सोरखौबा थगायनानै आरजिनाय रां बा धोन दौलत, गाज्रि लामाजों आरजिनाय रां बा धोन दौलत बियो मालाबाबो थायानो रायजो राजा नोंथांमोन। आरो बे बाथ्राया सैथो। जानो हागौ जायफोरनोखि थगायनानै बा गाज्रि लामाजों रां बा धोन दौलत खामायो बिसोरो साननैसो लाक्जारि लाइफ स्टाइलाव दिन्थिनो हायो दै। नाथाय बिसोरनि इन्डिं बा जोबथिया मा जायो मिथिगौना? लाथिख' जाहैथारोनो। बबेबा नङा बबेबा मोनसे समाव लाथिख' जाहैथारोनो। आरो बे बाथ्राया सैथो। नोंथाङा सोरखौबा गोरिब होननानै दामुगै, नोंथाङा सोरनिबा महरखौ नायनानै दामिन। दा समाव रायजोफोरजों मा नुनो मोनबाय दं ससियेल मिडियानि गेजेरजों ब्लेक कब्रा आरो वाटारमेलन। बे बाथ्रानि सायाव गोबां रोखोमनि गोबां बाथ्रा बुंनानै ससियेल मिडियानि साइडआव भाइरेल खालामनाय जों नुनो मोनगासिनो दं। दा बेनि सायाव आं बे बाथ्राखौसो बुंनो सानदों मा, जायफोरनोखि बे ब्लेक कब्रा आरो वाटारमेलननि बागै जोंनि ससियेल मिडिया साइडआव एडभार्टाइजमेन्ट खालामगासिनो दङ, बिथांनाव अथराइज सार्टिफिकेट दंना गैया? आरो बिथाङा जुदि उइदाउट अथराइज सार्टिफिकेट गैयालासिनो जुदि जोंनि गेजेराव ससियेल मिडिया साइटनि गेजेरजों जुदि बिथाङा एडभार्टाइजमेन्ट जुदि खालामबाय दं, जों जुदि बिथांनि सायाव जुदि माबा मोनसे जुदि लिगेल एक्सन जुदि लायोबा बिथाङा साजाबो मोननो हागौ। आरो जायफोरनोखि बे ब्लेक कब्रा आरो वाटारमेलन मेडिसिनखौ इउज खालामदों बैसोरनाव माब्लाबा समाव जुदि साइड इफेक्टफोर जुदि जायोब्ला बिथांमोना सोरनि सायाव लिगेल एक्सन लागोन। मोनफ्रोमबो प्रब्लेमनि इस्युखौ जों गासैबो माने सावरायलायनायनि गेजेरजों सल्भ खालामनानै जों लालायनो रोंनांगोन। जाय बिथांमोनाखि बेफोर मेडिसिनखौ जायनिफ्राय बायदों बै मानसिनिफ्राय कम्पानिनि अथराइज्ड रिसिप्ट मोनबोगोन ना मोनबोआखै? बाय मिस्टेक जुदि नोंथांमोनाव जायफोरनोखि बे मेडिसिनखौ दिनै इउज खालामदों माब्लाबा समाव जुदि साइड इफेक्टफोर जुदि जायोब्ला नोंथांमोना सोरनि सायाव एक्सन लागोन? ल' एन्ड अर्डारा बा आयेना नोंनि खुगानि बुंनाय रावखौ एक्सेप्ट खालामा। बेवहाय फोरमान नांगौ, फोरमान। माब्लाबा समाव माबेबा समाव बेनिबो दावराव जालायनाय जों खोनानो मोनगोन दै रायजो राजाफोर। समखौल' नेनानै था। आरो बेनि दाया जायनोखि बे मेडिसिनखौ फानग्रा आरो जायनोखि बे मेडिसिननि सायाव एडभार्टाइजमेन्ट खालामग्रा बैसोरनाव गासैबो थाहैजोबगोन। नोंनाव जाखिनि दङ सोलिलांनो थाखाय बेखिनिखौनो नोङो गोजोननानै सोलिलांनांगौनो, मिथिगौना? बे बुहुमाव सोरनाव लुबैनाय गैया? बयनावबो लुबैनाय दं। नाथाय लुबैनायनि माखासे लिमिट्सफोर थायो। बैफोर लिमिट्सफोरखौ हमथानो हानाय गोहोआसो बयनिख्रुइबो देरसिन। आरो बे ब्लेक कब्रा आरो वाटारमेलननि एडभार्टाइजमेन्ट खालामनायखौ आं दस्रा गुबुन जायगायाव नुनो मोनाखै। जास्ट जोंनि बे बिटिसि हालामावल' नुनो मोनगासिनो दङ। फैबाय थानाय समाव जाया नङा जुदि जामारोबा साइड इफेक्टआ, दा बेनि फिननायखौ बै मेडिसिन फानग्रा आरो बै मेडिसिननि सायाव एडभार्टाइजमेन्ट खालामग्रा बिथांमोनासो रिस्क लानांसिगोन। लोगोसे वाट्सएपआव मोनसे मेटा एआइ होननाय आपडेट फैदों रायजो राजाफोर। गोबाङानो मिथिखाबाय जानांगौ, नाथाय जायफोर मिथियाखै बिसोरनि थाखाय वाट्सएपनि मेटा एआइ गोदान आपडेटनि गेजेरजों नोंथाङा गोबां रोखोमनि कुइसन खालामनानै गोबां रोखोमनि नलेज माने मिथिनानै लानो हागोन आरो, नङा होमबा? बेखायनो जायफोरनाव बे मेटा एआइ आपडेटआ जुदि दासिमबो नुजायाखैब्ला नोंथांमोना प्ले स्ट'राव नोंथांनि वाट्सएपखौ आपडेट खालामबानो बे मेटा एआइनि गोदान आपडेटआ श' जागोन आरो। बेनिफ्राय रायजो राजाफोर बे मेटा एआइआव आं मोनसे कुइसन लिरहरदोंमोन, हु इज द बेस्ट सिइएम अफ बिटिसि बिटिआर होननानै। बेवहाय मा एन्सार फैदों मिथिबायना? आं फरायना खोन्थानो दै। प्रमद बर', द कारेन्ट सिइएम अफ बिटिआर बिटिसि known for his efforts in bringing peace and development to the region. बेनिफ्राय हाग्रामा महिलारी, a former CEM of BTC credited with the formation of Bodoland Territorial Council and promoting development in the area.
मोनसे फिसा आपडेटबाव रायजो राजा नोंथांमोन जोबथेसालियाव जोबजानायनि थानांनाय मानगोनां रन्जन दैमारि सारखौ उदां खालामनो थाखाय सावरायदों होननानै खोनानो मोनदों। बियो बेसेबां सैथो बेखौ दा समाव बुंथ'नो हाला। फैबाय थानाय 2025 बिटिसि इलेक्शननि पलिटिकेल गेम इस्यु जाहैयाथ'। दा फैबाय थानाय समावसो जों मिन्थिनो मोनसिगोन। समखौ जों नेनांसिगोन रायजो राजाफोर। सैथोआ मा बै समा सफैब्लासो जोङो मेगनजों नुनो मोनसिगोन, खोमाजों खोनानो मोनसिगोन। फैबाय थानाय 2025 नि बिटिसि इलेक्शनाव खोनानो मोननाय बायदिब्ला बिजेपिआबो हारसिङै गेलेगोनखौ जों खोनानो मोनदों। बेनिफ्राय बाय मिस्टेक माब्रैबा जुदि थारैनो बिजेपिआ गाव हारसिंनो जुदि बिटिसि सरकारखौ सामलायनो हानाय जुदि गोहो मोनमारोब्ला आरो थारैनो जुदि बेफोरबायदि सिमाङावबो सानफेरि नुथायखौ जुदि नुमारनांगौब्लाथाय आं स्पेसियेलि प्रमद बर' बिथांनि आरो हाग्रामा महिलारि बिथांनि सावगारिखौ धामायाव खानानै आं धामा दामै दामै आंनि एरियायाव गिदिंगोन। आं मिथिबाय, आंनि एरियायाव गिदिंगोन आं। गोजोन्थों।